रायमनानिफ्राय उदालगुरिसिम रायमना एक्सप्रेस मुंनि बास गारि खारसिगोन। दावबायारिफोरनि थाखाय मोनसे जोबोर मोजां खौरां। बे खौराङानो जादों रायमना माहारियारि हाग्रामा ओनसोलनि सिमायाव थानाय गाहाय दरखंनिफ्राय 6:30 रिंगायाव जागायनानै गसाइगाव, कसुगाव, कारिगाव, बङाइगाव, बरपेटा, पानेरि, रङिया आरो सिदायै बे रायमना एक्सप्रेस मुंनि गारिया उदालगुरिसिम खारनाय जागोन। मख'नो गोनांदि बे रायमना एक्सप्रेस बास गारियाव उदालगुरिनिफ्रायबो सोनाब फारसे दावबायनो फैनो गोसो जानाय सुबुंफोरा गाखोनानै फैनो हागोन। लोगोसे रायमना माहारियारि हाग्रामायाव दावबायफैनो गोसो जानाय गोसो गुदुं सुबुंफोराबो बे गारिजों सुबिदा लानानै गोसोबायदि दावबायफैनो हागोन। जायखिजाया दावबायारिफोरा जानबुंनि गेजेरजोंबो गारि सालायगिरिनिसिम खौरां लाहरनानै बे गारियाव गाखोनानै गोसोबायदि रायमनानिफ्राय उदालगुरि आरो उदालगुरिनिफ्राय रायमना फारसे दावबायफैनो हागोन। जानबुं नं 9387546664 आरो 9387546665। बे समाव रायमनानिफ्राय आं मोनसे गोजोनथाव खौरां जों फोरमायनो हास्थायदों। रायमना नेशनेल पार्क गेटनि जे गुदिनिफ्राय जोंहा मोनसे गोदानै रायमना एक्सप्रेस गाबोन फुंनि 6:30निफ्राय मोनसे बास बियो गाबोननिफ्राय बियो स्टार्ट जासिगोन आरो बियो बाया गसाइगाव, बरपेटा रोड, पानेरि, रङिया आरो डाइरेक्ट उदालगुरि बेवहाय बे बासआ थांगोन। बेनिखायनो जोंनि जे मोदोम गुदुं जे दावबायारिफोरखौ नैबे मिडियानि गेजेरजों खावलायदों जे नोंथांमोना जे गावबा गावनि जे थांनांगौ जायगानि थाखाय मोनसे सुबिदा जाबाय। बे रायमना एक्सप्रेसनि गेजेरजों जे नोंथांमोननि जे थांनांगौ जे थावनियाव नोंथांमोना जेबो गियालासे गासैबो जे सेफटि मेजार्सफोरखौ बेयावहाय कनसार्न लाखिनानै दिनै बे रायमना एक्सप्रेसखौ गाबोननिफ्राय बे रायमनानिफ्राय बेखौ हगारनाय जासिगोन। गोजोन्थों। बे रायमना एक्सप्रेसनि गेजेरजों मोनसे सुबिदा दङ। जाय भिजिटार्सफ्रा जे रायमना नेशनेल पार्कखौ भिजिट खालामफैनो गोसो दङ बिथांमोना बे बासनि गेजेरजोंनो रायमना नेशनेल पार्कआवहाय बेरायफैनो हागोन आरो जाय दावबायारिफ्रा बेयाव फैगोन बिसोरनि थानो जानायनि थाखाय जोंनाव कटेजफोर दङ, हम स्टेजफोर दङ। दिनै बे खौरांखौबो नैबे मिडियानि गेजेरजों मिथिहरनाय जाबाय। उदालगुरि যায় হয় रायमना কয়টা রেডি হ'ব রায়মনার পৰা গাড়ী ষ্টাৰ্ট হ'ব আপোনাৰ 6:30 ভায়া গোসাইগাঁও হৈ কিনে আপোনাৰ বঙাইগাঁও, বৰপেটা, তামোলপুৰ, ৰঙিয়া, ডিমাকুচি, পানেৰি, নাগৰিজুলি হৈ ওদালগুৰি সোমাব। মাজত মাজত খোৱা লোৱাৰ কাৰণে বৰপেটাত টাইম দিয়া হয় 20 মিনিট। আপোনাৰ কণ্টেক্ট নাম্বাৰ আছে নেকি? হয়, মই কণ্টেক্ট নাম্বাৰটো কৈ আছোঁ 9387546664 আৰু এটা নাম্বাৰ আছে 9387546665। এই কণ্টেক্ট নাম্বাৰত কণ্টেক্ট কৰিলে দুইখন গাড়ীতে পাই যাব। এখনত 4 আছে লাষ্টত, এখনত 5 আছে। দুইখন গাড়ীত দুটা নাম্বাৰ আছে।